কিন্তু সংগ্ৰাম নকৰিলে একো নাপায় আক্ৰাসৰ সভাপতি বিশ্বজিৎ ৰায়ে ডাঙৰকৈ কৈ থাকে as long as we profess one faith one nation and one principle and one dream no force on earth can divide us no force can defeat us Gedemalasi Raja Raja Nangchangman we know that dialogue is the highest form of fighting or war जों मिथियो जे जि सावरायनाय बिनो बयनिसायबो गोजौ थाखोनि नांनाय जुजिनाय एबा दावहा बुजाबुजि खालामनो एबा गोरोबथालायनो सावरायनाया बयनिख्रुइबो देरसिन जुजिनाय नांनाय होनना जों मिथियो बर'फ्रा बेखौ थांनाय 50 बोसोराव मोनदांबोदों खनफ्रोमबो सरकारजों सावरायनो थांनायाव बर'फ्रा जेनदों थगाय जादों बेनिखायनो जों सांग्रां जानांगोन जोबथा आरो जौसिन मेलेम आरो गियान गोलो बाहायना दावगालांनांगोन थांनाय 24 जुनाव आं नोंथांमोननि अननाय बरायनाय अनसायनाय सिबिनाय आरो हेफाजाब आरो मददखौ नुनानै सोमोनांदोंमोन गोमोदोंमोन थेवब्लाबो आं सानदोंमोन बेखौ गोख्रैनो बावलांनो हागोन होनना नाथाय दिनैसिम नोंथांमोना आंखौ बावनो सम आरो खाबु होआखिसै दिनैसिम नोंथांमोना लैहोर केम्पआव फैना आंखौ जिबायदि बरायदों अनसायदों सिबिदों आरो हेफाजाब आरो मदद होदों बेखौ नुनानै आरोबाव आं दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर थेंक इउ